गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो गुरै खावलायनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ परिबर्तननि सायाव जागोन दै। परिबर्तननि स्ल'गान होयै गोदान सरकारा मा परिबर्तन खालामखो बिनि सायाव मोननैसो परिबर्तनखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। BTC निफ्राय BTR परिबर्तन जाबाय आरो बेजों लोगोसेनो BTR आव आर'नाइजों मान बावनायाबो परिबर्तन जाबाय। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। बिनि उनाव आरोबाव मोननैसो भिडिअ दंबावो, बेखौबो जों नायनानै लागोन मा परिबर्तन जामारखो आसलते। To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Sri Pramod Bodo with a beautiful bouquet and a memento. I would also like to request Sri Pramod Bodo to present General Mohit Mahendru a traditional Bodo Arunai. Now, let's do the honor of Cabinet Minister of State. With the honor, I would like to request General Mohit to present a bouquet and a memento. आर'नाइखौ सोरनो गानहोनो थिनदोंमोन बेखौ निस्सय नोंथांमोनहा खोनाबाय जानांगौ एनाउन्समेन्टआव। दा भिडिअआवथ' बिनि उल्थासो नुनो मोनदों। दा बेबोथ' बिराद गिदिर परिबर्तन। दा बेखौ मिनिनो ना लाजिनो ना दुखु मोनो दे। सिबाय आर'नाइखौ जायनो गानहोनांगौमोन बै गानहोजानांगौ बिथाङा गोदोनाखौ फाथिहरबाय बायदोंमोन। नाथाय बिराद लासिंसिंनि बाथ्रा जाबाय। आं बिराद बोरैबा मोनथारबाय आरो नुनानै। दाख्लैबो सासे दैदेनगिरि बिथाङा बुंदोंमोन बिथांमोनहा लाजिदों, लाजिनानै ओंखारलांदों होननानै। ओमफ्राय दिनैहाय बिथांमोनहा लाजिनो रोंखोना रोंदाथाय ना एनाउन्समेन्ट होनायासो भुल जाखो ना एनाउन्समेन्ट होनायखौ बुजियासै ना मा जाखो? कमेन्टआव लिरना हरदे, एकदम लिरनानै हरथारनांगोन। आरोबाव मोनसे परिबर्तना जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप। सेल्फ हेल्प ग्रुपनि परिबर्तन, सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे अनसुंथाइ स्किम बेयावबो परिबर्तन। सोरबा मोनदों सोरबा मोनाखै दावराव। दा जायफ्रा मोनदों बिसोरथ' रंजाबाय, जायफ्रा मोनाखै बिसोर मा बुङो परिबर्तनाव नायनि दे। इलेक्सन जोबखाङो होमबा जोंखौ नायस'ना। दालाङा जोङो ससेखौ फिसाफोरखौ दोनलांनानै ससे बेटारि गारि गाखोहैनांगौ। जों सेल्फ हेल्प ग्रुपनि हिनजावफ्रा जों सिरियै थानाय नङा। BTC सरकार हाय हाय। अरुणोदयबो मोना, अरुणोदय स्किमखौबो जोंनो होआ। अरुणोदयबो मोनाखै, जोंनि गामियाव बिराद गोदोसोनानै दं। जोङो गामियाव गरिब दुखि गोजा, जोङो मानो थालांखो? जोङोथ' मा माइ गाब मा जुजाय मोनसेखौ सोयो मानो 11थाखौ गालांखो? जोङो बिनिखायनो दा खुद्रि सारदों। प्राइमारिनिफ्रायबो जोंनो खबर गैया। प्राइमारिनि मानसिया सोरनो मेम्बारमोनबो खबर गैया, जोंनो रावबो खिन्थायाखै। मेम्बार चेयारमेनफ्रा जोंनो खबरखौनो होआ। बेफोरबायदि स्किम फैनायफोरखौहाय माहाजोनासो मोनो, जों गरिबा रावबो मोना। जोंनो अनसुंथाइखौनो होआ माथो सरखारनिफ्राय। गुबुन मोनसे परिबर्तना जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलनि बेन्दोङाव एबा कारिगावनि साहा हालदैबारि होननाय गामियाव मोनसे बिराद मोजां परिबर्तन जादों। दा बे परिबर्तनखौ नोंथांमोनहा गावनि मेगनजों नायनानै लादो। बिनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव, मानोना जोङो गोबां परिबर्तन नुगासिनो दङ आरो बेबायदि परिबर्तन जायोब्ला जोंनि BTCआ एबा BTRआ बेसेबां जौगागोन अन्नानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे खोथाखौ बुंबावखायो, जाहाथे कमेन्टजों लोगोसे
बोसोन हरफा अननानै नोंथांमोननि बोसोन आरो अननायासो माने जोबोद गोनां आंनि थाखाय। बिदिब्ला दे बे परिबर्तनखौ नायनि। एबारनिफ्राय सोरबाफोर बहरफोर बिफैयोबा जों होनाय जानाय नङा। जोङो खाथार गैया रायजोफोर बयबो खौसे जाखा। रायजोनि सुजुग सुबिदाखौ मावना होआबा रायजोफोर देग्लायनिफ्राय सोरबाफोर एमएलएफ्रा सोरबा एमपिफ्रा सोरबा एमफ्रा माबा जायखियानो फैया मानो रायजोफोर एबारनिफ्राय बहर होनो फैयोबा रायलायबो नाङा होसोहरनांगौसो बाराबा। बेनिफ्राय जोङो बहरखौ होयो जायखि एमपि एमएलए जाया जों बयनोबो होयो। ओमफ्राय दा जोंखौसो नायसनफिना। फुरागासे मावलायबाय गैया फुरायानो जाया। सोरबा सोरबा मावबाय बिदिनो थाखाफ्रा जानानै थाखोना माखो मावफुंजोबा। ओमफ्राय जोंहा ओरै संसार जानाय मानसिफ्रा बिराद जाल्ला गोग्लैनानै दं जोंनि बे जायगायाव। दा आसल खोथाया जाहैबाय परिबर्तननि नामाव मा परिबर्तन जाखो बयबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। दा बेनो जाहैबाय जोङो बिटिसिनिफ्राय बिटिआर परिबर्तन खालामबाय। सरकाराबो सोलायबाय, दैदेनगिरियाबो सोलायबाय। सिगाङाव दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरिमोन, दा राजखान्थि दैदेनगिरि जाबाय। बेबो परिबर्तन। परिबर्तन कि परिबर्तन। दा आं गोलाव बुंनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै निस्सय नोंथांमोना हमनो हाबाय दा परिबर्तना माबायदि जागासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्टबो लिरना हर। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।